Hello, hi, खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दं ना आंबो मोजाङै दं ओमफ्राय वेलकाम टु अनजालि बसुमतारी दिनै जों फुबसे 8 दिन जाबाय आरो ओमफ्राय 8 दिनावहा बेसेबां देरखो मा जाखो टुडे भिडिअ नायलांसै आंबो नायाखै आरो एबार फार्स्ट नायनोसै नै गाइस गुफुर गुफुर जाना दङ ना जे लोमजाखांबाय नालाय इसोर 8 दिनाव गुफुर गुफुर जाजोब्बाय आरो नै गाइस 8 दिनावहा बेबायदि गुफुर गुफुर जाबाय आरो जों बिलाइखौ लाबोखाना दोनदों नै बिलाइखौ देखायगोन आङो र' दा उनावहाय बिलाइखौ होग्रा थांसै आरो दसेनो जाखांदोहाय हब्बा गुफुर जादों हब्बा माबादों आरो इसोरो नैया गाइस एसेल' साननायमोन एसे बुरजायानो जाबाय आरो जानायालाय गुफुराव बेबायसा जानानै दङ नै गाइस 8 दिनावहा फाइनेलि लुकआ नै गुफुर जाबाय गुस्लायदोंसै ना मा आरोबाव गुस्लायसिगोन बिसोरो जा बिलाइ जाखादोंनो दिनै नै थारा गोजा जाजोबलाय होबाय नै गाइस आरो बिथिंगालै नै बेयावबो नै बेयाव गुफुर जागवाखै इसोरो लोमजागायाखै ओमफ्राय आरो मोनसेबाव गाइस आरोबाव एसे ओंखारना थाबायनो नै फिसा ओंखारबावदो आरो एसे नै गाइस दे बिदिब्ला नोंथांमोना नायगिरदों आखाइ केमेरायाव नांदों नोंहा लोगोफोर खालायमान होफादो आरोलाय होगो नांफारनाखै दे गारहोखो गाइस खि गारनो थाखाय बेबायदि खालामना लादों जोङो नै मानबाय आखायाव नै लोगोफोर हरनिफ्रायबो गेलेबायसो नै जोंहा मामा दिसु बिमाया नै सावगारिया नै सावगारि नै आदेरसबाय नै गाइस बेबायदि बासिना होदो जोङो नै बेबायदि बासिना होदो नै बेखौ दा दोननोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम लोगोफोरनोबो शेयार खालामना होदे बिदिब्ला बाय बाय एसेबो बारियाहाय नायनोसो बायो नामाथाय